बे समाव जोङो नैबे रेबथुन दालाय आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि नैबे काउन्टारनि सेराव जोङो फट' सेसन लागासिनो दं। बे समाव जोङो बेहाय नुनो मोन्दों जोंनिनो रंगियानि बिथां मुकुट प्रसाद बर' आरो नोंथां मुकुट प्रसाद बर' खुलुमबाय। नोंथाङा मा बिबानाव दं दा? आं दा बे दि बड'नि वान अफ दि एडिटर जाना दङ। बरिया बिराद गोजोन मोनबाय दि बड'नि वान अफ दि एडिटर मुकुट प्रसाद बर' थुनलाइगिरि आरो नै दङ मुंफोरखौ गावनो एसे बुंना लादो। शंकर बसुमतारी। गुबैयै जोङो बे मुसलपुर प्राइमारि बड' साहित्य सभानि बिनोद बर' आरो नकुल रामसायारि आरो दं पानिराम रामसायारि लोगोसे मुंखौ बुंना होदो। भास्कर बसुमतारी आरो मनिराम दैमारि जोंहा गपाल बर' बिथां दङ। जोबोद जालांगाद सेंग्रा दासिमबो रिटायार जाबाय नाथाय बिथाङा थेवबो जालांगाद सेंग्रा जानानै दं। आरो दं नै अरबिन्द बर' गोबां एक्टिभ वार्कार गाहाय फोरोंगिरिमोन एलपि स्कुलनि गुदि फरायसालिनि बिथाङा दा रिटायार जाबाय। निस्सय थारैनो मोजां मोनबाय नोंथांमोनखौ लोगो मोननानै जोंनि बे 64थि बर' थुनलाइ आफादनि नैबे डिमाकुसि जथुम्मायाव नुजाफैनो हानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो गुबैयै एसे बाथ्रा सोंगोन आं मुस्रि पानिराम रामसियारिनाव नोंथाङा बेवहाय फैनानै माबायदि मोन्दों? जोबोद मोजां नांदों। जोङो मुसलपुर प्राइमारिनिफ्राय जों गासै बे थान्दैफोरा फैदो आरो जों बेयाव फैनानै मियानिफ्रायनो फैबाय नालाय फैनानै जोङो डेलिगेट हाउसावबो थानानै जोङो डेलिगेटनि गोबां हादोरनि गोबां रायजोनि गुबैयै मा हादोरनिफ्राय फैदों बेवहाय फैनो हादों? बांलादेशनिफ्राय फैदों, नेपालनिफ्राय फैदों, बेनिफ्राय सोनाब बंग, बेनिफ्राय भुटान, बेनि उनाव जोंनि खाथि खाला नागालेण्ड, मेघालय गासै जोंनि बर' फोलेरनिनो मानसि। बे बिथिङाव बुंनो नागिरो आङो जे जोंनि बर' थुनलाइ आफादा दासान्दि जोबोर मोनसे गोख्रों आफाद जानानै दङ। मोनसे ससिय' कालचार अर्गेनाइजेसन मोनसे बर' थुनलाइ आफाद बे दा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोगासिनो दं। देग्लाय गुबैयै नोंथांनिफ्राय आं सोंनो सानो बेहाय साबेसे डेलिगेट बेहाय जइन जादोंमोन? नोंथांमोना निस्सय डेलिगेट हाउसाव निस्सय जों दंमोन मोजाङैनो सिरिबायैनो जिरायनानै खोनासंदों। ओमफ्राय 17 प्लास उनावहाय 17 सा जइन जाबावदों। गासै बेसेबां जाहैखो टटेल अरबिन्द? 17 जन जइन जाबावदों। दाजाबनानै गासै 18 बरिया। आरो मोनसे मोजांथार रादाबा बेनो जे जोंनि गासै जेसेबां जों डेलिगेट फैदो साफ्रोमनोबो बिथांमोना बराय आफादा गांफा गांफा आर'नाइ बरिया। बे मोनसे गोदान बिदिन्थि गोदान नेरसोन जे डिमाकुसियाव बे रिसेपसन कमिटिया दि बे मोनसे आदर्शखौ लाखिदों बिथांमोन मोनसे रेकर्ड ब्रेक खालामदों। बे जाबाय साफ्रोमबो डेलिगेटनो गांफा गांफा आर'नाइ बिथांमोना गोदोनायाव आलायना होदों। सिख्लासाफ्रा बरिया गोजोन मोनबाय। अरबिन्द माबा मोनसे बुंगोन बायदि मोनदों आङो। बिथाङाथ' दुलाराय बर' थुनलाइ आफाद 64थि बे जथुम्मायाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनबा माने बै डिमाकुसिनि बै दैमु नोगोर फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। माने फैलाव गुवार फोथार आरो सानदोंमोन माने बोथोरा गाज्रि होनानै माने जोंनि बे इसोरनि अननायाव बाथौ बोराइनि अननायाव निस्सय दिनै बोथोराबो मोजां जाबोनो हमदों। नंगौ बोथोरा नायफिनदों जोबोद मोजां, बेनि थाखाय गोजोननाय मोन्दों। आरो डिमाकुसि साहा बागाननि साहा बिलाइ बे पेकेट साफ्रोम जोंहा मेथाइखौ एसे हायो नामा रोजाबनो सोरबा? डिमाकुसिनि साहा बिलाइ नखला एसे रोजाबना हो। खालाय रोदोमलाय बेखौ मेथाइखौ आं ओरैबायदि माबा गैया। बे डिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय बेखौ देंखो होनानै नोंथाङा रोजाबनो हागोन दे। खुलुमबाय। डिमाकुसिनि बरिया बरिया आखाइ खबनो हो रायजोफोर। रोदोमलाय डिमाकुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय खालाय रोदोम। बरिया फेन्टास्टिक। दिनैनि बे निरिबिलि फुं समाव जोङो मुसलपुर प्राइमारि बर' थुनलाइ आफादा नैबेहाय जोङो जमा जानो हादों आरो नै डेलिगेट हाउस दङ आरो बिनि अनगायैबो गोबां हाबाफारि दं। नै दा फिरफिला दैखांगोन मानगोनां आफादगिरि जोंनि सुरत नार्जारि बिथाङा। दा बेसिम जों आगान सुरगोन।
फैदो